गारिनि जाम तितागुरि क'क्राझाराव ओरैबायसा गारिनि जाम ओरैबायसा जाम क'क्राझाराव दिनै माने क'क्राझाराव हाग्रामानि गोदान सरकारनि समायखिरा लानाय दं बेनिखायनो गारिया ओरैबायसा जाम जादो 3 घन्टासो जाबाय जोङो जामाव नांथानाया न'आव फैनोनो हायाखै ओरैबायसा जाम बयबो सिगाङाव थांग्रोनो नागिरो गासैबो सिगाङाव आवगायलांनो नागिरो बेनिखायनो जोङो गारिखौनो लाबोनो हाला सिगांखि फैनो हाला जामदो जाम तितागुरिखिनियाव ओरैबायसा जाम 3 घन्टानि बारा नेदो 4 घन्टा कारिगावआवलागै 4 घन्टासोआनो जागोन बाबा जामदो जाम नाय लोगोफोर बेसे गारिया जाम जानानै दं बयबो गावबा गावनिखौ सिगाङाव थांग्रोनो नागिरो नै गंसे थांग्रोलायनोसैयानो थांग्रोनो जागासिनो दं ड्राइभारा माथा नस्थ' जोंनिया गारि ड्राइभारा खर' गाज्रि जालायलांबाय गारि सालायग्रा ड्राइभारा नै ट्राफिक पुलिसा हमथागासिनो दं जोंनि गारिखौ देबरगावनि जामनिफ्राय ओरैबायसा जाममोन ओरैबायसा खस्थ' बङाइगाव मोनफैलायबायलै रिफाइनारि थावनि जायगा जेन थेन मोनफैनाय बायदि मोनबाय आरो बङाइगाव मोनफैबाय माने लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नायदो लोगोफोर ओरैनो नङाबाबो मोनसे भिडिअ' हेगारनो होननानै जामनि थाखाय भिडिअ' हेगारनो होननानै बेखिनिखौनो भिडिअ' लानाय जाबाय गोजोन्थों लोगोफोर थेंक इउ डिफीटिंग चैंपियनशिप